बेसेबां टाइम जाबायमोन नै दासो आगारहांबाय बार अयथासार बार सारअन्थाइ फैनानै सेस खालामलांजोब्बाय नै गय बिफां बायग्लुंलांजोब्बाय खामसालिया माइ गायजालायबाय नै हाब्रु जाजोब्बाय माइब्रा ओंखामनि ओंखाम ओंखाम खामसालियाव गाखोजोब्बाय 방도 내가 같이 갔다 थिङानो जिजोब्बाय नै बिदानि न'आ माब्रै उन्दुखो सारअन्थाइया जिहोजोब्बाय अयथासार गिदिर गिदिरखालै अखालाय सेराखै दा अखा सेराखै ओरै बुखारबावदोंसो नै जोब्बायनो आयौ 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 सिरि बुंजोबलांबाय अन्थाइ अयथासार गिदिर गिदिरनो आयै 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 गय बायलांबाय अन्थाइ सिरिलांबाय
बायबायलै गया लाम बायबाय गुफुर जाफैजोब्बाय खान्थालानो अन्थाइ सिरिनाया बेदरखौ राननाय बायदि नै सारअन्थाइआ सान्दांगायाव माबायदि थाखो गुफुरनो अमा बेदर मेजेमानोसै गुफुरनो जाथारो खामसालि माइ गायजाजोब्बाय बार सारअन्थाइ सेस गय बिफां बायग्लुंलांजोब्बाय सारअन्थाइ अयथासार गारनो रोङा अखायानो ओरैहाय गय बायग्लुंजोब्बाय हनै सेस गया नै गय बिफाङा
सेस आंना मिला अखा सिजोबसिगोन प्लास्टिक खोबनायाबा जिखोना माखोलै मिला बारानो बारजोबनो रोङा गय बिफांफ्राखौ बायग्लुं होजोब्बाय खामसालियाव अबस्था गैला माइ गायजालायबायनो नुवाखै गाइसमोन नै थिङा माबायदि थाफैखोहाय नै ओंखाम संग्रानि थिङा आंला बुरनै गुगालांबाय बेना नै थिङा थालिरा नै खामख्राम खुमख्राम बायजोब्बाय गाइसमोन सेस फिथाइ दंमोन नै गोलाव गोलावथारमोन बिदाङा आयै मोसौनाव बायसिनबा गैलामोनलाय सेस जाखागौमोन मोसौनाव बायसिनबा दिनै मोनानि बारजों गाइसमोन सेस नै सम्पति लस जालायबाय बेसेबांबा नै गया बायग्लुंलांजोब्बाय मैगं बैसां बायसिनजोब्बाय सेस खालामजोब्बायलै फांसे फांनै फांथाम फांब्रै हे कारेन्ट थारा सेस जागोनलै दा कारेन्ट फैबा अरखि जोंजोबगोन सानसेयावनो सानसे सिलिंबाय आरो दिनै हानखानांगौमोन सेस खालामना होबाय बेसेबां मेगन गोसाना सेस फांबा मा सिस्टेम बायदों सेस जाबायलै गाइसमोन सयथा बायब्रुंलांजोब्बाय सातथा बोसोरसेयावनो बिदि बायनांगौबा मा जानांगौलै आरो हरै दंबावोसो सेस जाजोब्बाय बैसां आठथा नयथा नै मानसि सिनखावनायानोसै गाइसमोन नै नायदो माबायदि मानसि सिनखावनाय बायदि सिनखावजोबदों बिखा खामथावथाव आयै मानसि सिनखावनायानोसै बिदि जायोलै नै 10टा 11टा 12टा आयौ ओरैबायदि बार बारनानै थांबाय सार अन्थाइ बार सोरनाबा थिङानो गब्लंजोब्बायदां होस आयौ सेस
गैला सम्पथियानो खावसे लस जाबाय। ओरैबायदि बार बारनानै थांबाय। बायग्लुं बायसिनो मोसौ गलिया बुखाजोबलायखाबायनो। थालिर बायग्लुंलांजोब्बाय। त्रिसतालनि बारा बायबाय गाइसमोन। गोरबो बिखा गावहोजोब्बाय। आयौ बिदि खालामबाय आरो सेस बोथोरा। जायसो जौसिन एसे बायबावाखै। आयै बेयावनो फांथामखा लाइन थामनो। अमाफोरनाव गोलैसिनबा मा जागौमोनलै। गेद्दा गेद्दि बेयावनो अयथासारलै। लांदां नुखाबाय गोजौआव। बेना ओरै बायलाबायखो। नुबायना गाइसमोन माबायदि सिलिंखार खालामलांखो बारहुंखाया। गिलु बालु बारहुंखा फैखादों। हुम हामनो सार अन्थाइजों बारजों आयौ ओरैबायदि हाब बैयावथ' मानसि सिंखावनाय बायदि सिंखावजोबखादों। मोनायाव ग्रुम गावनाया बिनिखौ मोनायाव ग्रुम गावनायासो सिंखावलांजोबखो ना माखो। मानसि सिंखावनाय बायदि सिंखावजोब्बाय। सेस मानसि सिंखावनायानो हाया। ग्रुमल' होनखादों। आयौ सेस खालामलांजोब्बायलै। कारेन्ट थाराव नांजाबनानै दं नै गाइसमोन। कारेन्ट फैनांगौबा मा जागोन। न'फ्राव बायसिनलाबायजोब्बाय हनै। आयौ बोरै जागोनलै बोथोरा। ओरैबायदि खालामलांजोब्बाय। अयथासार बायलाबायजोब्बायलै बयनाबो बायजोबथारदों। आयौ नै अयथासार न'फ्राव बायसिनलाबायजोबनाय हनै। सेसखा। बायब्रुंलांजोब्बाय। बायब्रुंजोब्बाय नै लाइन।
सेस गाबोन फांसनमोन नै स्टेज जिब्रुंलांजोब्बाय बोरै जाखो बायब्रुंलांजोब्बाय जिब्रुंलांजोब्बाय नुवाखै गायसिमोन फांसन जाबावदो बानायफैफिनजोबनांसिगोनलाय बेखारनो आयै न'फ्रावनो बायसिनजोबलाबायदों ओरैबो ओरैबो होख्लायलांजोब्बायलै अबस्थायानो मा सिस्टेम जाजोबखो गुरा जाजोब्बाय बायसिनदों कारेन्टआव खालि कारेन्टआवल' बायसिनखायो आयौ आयौ मा सिस्टेम बायसिनलाबायजोबखो जों गामि गायसिमोन थिङानो जिजोब्बाय नै बिदानि न'आ माबोरै उन्दुखो सार अन्थाइआ जिहोजोब्बाय अयथासार गिदिर गिदिरखालै अखालाय सेराखै दा अखा सेराखै ओरै बुखारबावदोंसो नै जोब्बायनो आयौ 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 सौखोना माखो बायस'बाय पस्ट खुन्थियानो थमस्र' कारेन्ट फैनांगौ मा जानांगौ दे आयौ आयौ बायग्लुंजोब्बाय अयथासार जेरावबोलै ओरैहाय थिङानो गब्लंजोब्बाय गेदेरना न'आ उन्दुग्राया तुफानमोनना